Hi guys, लोगोफोर नै जोंहा खुसिया लखबनो नागिरदों। खुसिया थेक्ला मानैसो नांना दं आरोना, ओमफ्राय नास्राय मानैसो। फुङाव लाना फैबाय आं, बेटारि चार्ज गैयामोन मबाइला, बिनि थाखायनो आं लायनायखौ भिडिअ खालामनो हायासै। दाबो कारेन्टआ थांलाय फैलाय जागासिनो दङ। लखबनोसै आजा, भिडिअखौ खालामदों ना रोङा? जोंना सोरांसारा हमसिगोन नामा? नै थौआव ओरै हमना लाबाय था नो, आं थौआव लखबगोन दे। गोजौ थुमनो रोंखाया नोङो। अ जेराव थुनाङाब्रा थुनो नागिरो। अ जि लाबाय था। ले लखबबाय आं दाना। खुसिया जिबौसो नामा? भिडिअ खालामब्रा। बिदिखौ जाबाय। थुनाङा, थुनो नागिरबाय थायो माल गथ'आ, माबा खोमायानो रोजाथार। बिदि ला, थुनाङा, बेयाव नों जेबो थुनाङा। बेयाव मबाइलाव थुनाङा, अफसो जागोन माथो। थुनाङा जाम्बालाय। नाना सेंखावरिबो दं र'। सेंखावरि मानै। बाजारजों बे सासेया बाजारजों नै बुलुआ जादों। जिबौ मबाइल खेबनाया ini. Jibuana. Apa jibu? Ini bazaरजों बुलुआना. Guys, लोगोफोर नै नायदो खुसियाखौ नै। ओइ मासेया एसे गिदिर आरो, मानैया एसे गिदिर आरो, ओमफ्राय मानैया फिसाथार। ओमफ्राय नास्राय माब्रै दं, सेंखावरि मानै दं। खुसिया आजाया जागोन ना जाया खुसियाखौ? जिबौखौ जागोन। खुसियासोलै, जिबौ नङा। ओहो, जिबौआ हाग्रायावसो थायो, बियो दैयाव थायो। ओइ मानैया फिसाथार। जिबौ नङा, खुसिया। जाबाय, लाबोदो। खोलैगोनसो नामा नोंलाय? दे बिदिनो लालाय, नोंखौ फटक साफायनाया जा। एसे ओरै फिटिं खालाम दे। ओइ मामा नायनो नै थां। खोलैनाङा दै। दै होनोसै ना। दै होबाय आरो उनाव खोब होना दोनसै। नास्राया खलथं होनदोंमोन ना। हरदो, आं लांसै, हरदो। थिखोनो हाया, नै आखाइ साबायबो दाना। सोरांसारा नै थौखौ लानानै हांगार गोसोमसो नांजाबाय नै दानि खुसिया थौखौ थिखांनानै। थुस मावजि थुस खारनाय नंलालै। खुदो लंथं जादो। लंथं जाबाय आजाया।